र' एसे फैबावथों गोजोन मोनाबिलि गिबि खेबनि थाखाय दिनै लाइभ फैनाय जाबाय माबोरै दं नोंथांमोनहा दिनै फार्स्ट टाइम जयैनो रायलायनाय ना बिनि सिगांथ' मालाबाबो बिदि जयै रायलायनाय जायाखैमोन दिनै फार्स्ट टाइम लाइभ फैनाय जाबाय इलेक्सननि बिदि रायलायनो होननानै दासो 167 260 एसे मानसि जाबावथों मोजां खबर मोजां आंना मोजां खबर मोजाङानो खबरा 675 1000 जाबा ओंखार माबानोसै नामा रायलायनोसै नामा आं ओरैनो जायखिजाया रायलायगोनबाबो एसेग्राब प्रफेसनेलि वेजों रायलायनाय नङा ओरैनो जास्ट फ्रेन्डलि डिसकास खालामगोन मा जाखो दासिम आरो बेखौनो रायलायगोन आरो बांद्राय रायलायनाय जानाय नङा हेल' दिनैसो लाइभ फैनाय नुदों आं दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैखादों बिनि सिगां माब्लाबाबो लाइभ फैयाखैमोन दा इलेक्सन समखायसो ओरैनो डिसकास नोंथांमोनजोंनो जयैनो ज' सावरायलायनो होननानै फैनाय जादों दा इलेक्सननि महल नालाय कमेन्ट्सखौ नोंथांमोना गोबां हरदों दा बयनोबो रिप्लाइ हरस्लाबनो हानाय नङा जइन जाफैनायनि थाखाय गिबियावनो आंनिफ्राय थेंक इउ जासिहरनाय थाबाय सिगाङावथ' खोन्थाखानाय जायाखैमोन लाइभ फैगोन होननानै अब्लाबो नोंथांमोना फैनायनि थाखाय आंनि साइडनिफ्राय थेंक इउ जासिहरनाय थाबाय 831 जों फैबाय आरो 1K जाबाथाय ओरैनो रायलायनायखौ स्टार्ट खालामनोसै सोरखौ सोरखार जाजानो लुबैयो मित्रजोत ना महाजोतखौ सोरखार जाजानो लुबैयो आसामाव माबा हाई क्वालिटी नेट नङा नालाय ओंखायनो लाइभ फैनायाव बांद्राय क्लियार जाया लाइभ फैनो थाखाय एसे हाई क्वालिटीनि माबा केमेरा नांगौ जायो दा बिदि नङा नालाय ओंखायनो बांद्राय क्लियार फैयाखै साउन्डआसो माबायदि फैदोंथाय बिजेपि महाजोत मित्रजोत गासैबो माने 50-50 नामा लुबैनायफ्रा 1K जाबाय 1K जाबाय दा UPPLआथ' दासान्दि मोजांखौनो खालामगासिनो दङ माबायाव उदालगुरियावबोथ' गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा देरहाबाय UPPLनिफ्राय बिथांनि बेरेखायाव दंमोन रिहन दैमारि बिथाङा BPFनिफ्राय गोलाव समनिफ्रायनो MLA जाबोदोंमोन आरो मन्त्रिबो जाबोदोंमोन बिथाङा दा बिथाङा बे बाराव जेनबाय आरो उदालगुरिनिफ्राय गबिन्द चन्द्र बसुमतारी जाय दा BTCनि डिपुटि चिफमोन बिथाङा देरहाबाय जानो हागौ बिथाङा देरहाखांनायनि उनाव आसामनि मन्त्रि जागोन मन्त्रि जायोबा बिथाङा बिबानखौ एंगारनांगोनबो जानो हागौ BTCनिखौ दा नायनोसै BTCआव गोदान डिपुटि चिफ मोनगोनबो जानो हागौ समासो खोन्थागोन जुनारफोरनिखौ बुंहरनाय र' गासैखौबो बुंगोन लासैनो ओमफ्राय सानजा क'क्राझारावथ' सिगांनो UPPLनिफ्राय लरेन्स इस्लारि सारा देरहासारदों बिथांनि बेरेखायाव दंमोन BPFनिफ्राय प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो 30 बोसोरनिफ्रायनो MLA जाबोदों आरो खेबथाम मन्त्रि जादों बिथाङा दा बे बाराव जेनबाय देरहानायफोरनिसिम आंनिफ्राय कंग्रेचुलेसन्स जासिहरनाय थाबाय बा SB बड' निउस चेनेलनिफ्राय गासैबो कंग्रेचुलेसन्स जासिहरनाय थाबाय जेननायफोराबो दुखु जानो नाङा जाय BPFनि सापर्टारफोर ओमफ्राय लिडारफोर मददगिरि बा लिडारफोर बिथांमोना दुखु जानो नाङा जेननाय देरहानाया थाखायोआनोखा दासिमबो आरो नेक टु नेक फाइट जागासिनो UPPL आरो BPFनि गेजेराव ओमफ्राय BPFआबो दा मोनबा लिडिं
ओमफ्राय UPPLआबो मोनबा लिडिं नायसै समाव मा जायो समाव मा खिथायो ओमफ्राय HS एग्जामा दा सोरखारबो जाग्रोनो हो सोरखार जानायनि उनावनो गासैबो क्लियार जागोन ना जाया HS एग्जामानो होन बा SSLC एग्जामानो होन आसामाव सोरखार जानायनि सानसे बा साननै उनावनो बिजनियाव सोर देरहागोन बिजनियाव UPPLआ दासान्दि आवगायनानै दङ जे फनिन बसुमतारी बिथाङा आवगायनानै दङ बिथांनि नेक्स्टआव BPFआनो दं नामा कमलसिं नार्जारी बिथाङा दङ नामा थार्डआव BJPनि दङ केन्डिडेटआ दासान्दि फनिन बसुमतारी बिथाङानो देरहासारनानै दङ ओमफ्राय पानेरि बियाबावथ' बिश्वजित दैमारी जाय BJPनिफ्राय बिथाङा देरहासार जानो हाबाय पानेरि बियाबाव करुणाकान्त सरगियारी BPFनिफ्राय बिथाङा बिसायख'थिखौ गेलेदोंमोन बिथाङा जेनबाय BJPनिफ्राय दा बिश्वजित दैमारिया देरहासार जानो हाबाय फनिन बर'आसो दासान्दिथ' बिथाङानो देरहासारनानै दङ UPPL BJP माबानिफ्राय UPPLनिफ्राय बिजनि समस्तियाव जाबाय गसाइगाव लिड जाना दङ खिन्थु माबायाव सोनाब क'क्राझाराव मनरन्जन ब्रह्मआ एसे सिगांनिफ्रायसो उन जादों नामा बिनि उनाव रबिराम नार्जारिया एसे आवगायनानै थानायखौ मोनदों एसे सिगाङाव 800सो डिफारेन्स 800सो डिफारेन्सआव बिथाङा आवगायनानै दंमोन BPFनिफ्राय रबिराम नार्जारिया किन्तु सिडली बियाबाव चन्दन ब्रह्म बिथां BPFनिफ्राय बिथाङा स्टार्टिंनिफ्रायनो एसे उन जानानै थादों दा बिथांनि बेरेखायाव दंमोन UPPLनिफ्राय माबा जयन्त बसुमतारी बिथाङा स्टार्टिंनिफ्रायनो बिथाङा एसे बुरजा गेपजोंनो सिगां आवगायनानै थादों नायनोसै अब्लाबो मा जायो दा बुंनो थाङोबा BPFनि मन्थ्रिफोरखौ बांसिन जेननायखौनो नुनो मोन्दों होनबाबो गोरोन्थि जानाय नङा 31 सिडली समस्तिनियालाय बेखौनोथ' आं खोन्थादों चन्दन ब्रह्म बिथाङा उन जानानै दङ UPPLआ आवगायनानै दङ जयन्त बसुमतारी सिडली बियाबनिफ्राय BPFनिया साथाम मन्थ्रिया जाहैबाय प्रमिला रानी ब्रह्ममोन रिहन दैमारी बिथांमोन आरो चन्दन ब्रह्ममोन रिहन दैमारी बिथाङाथ' अलरेडि जेनखाबाय आरो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो अलरेडि जेनखाबाय दा चन्दन ब्रह्मल'सो दंसै दा बिथांखौबो जेनगोन बायदिखौनो नुहुरो स्टार्टिंनिफ्रायनो सानजेननायनिफ्रायनो बिथाङा उन जानानै थादों माबायाबो BPFनि प्रमिला रानी ब्रह्म आरो लरेन्स इस्लारि बिथांनि गेजेरावबो बेबायदिनो जादोंमोन काउन्टिं जागायजेननायनिफ्रायनो BPFनि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा उन जानानै थादोंमोन ओमफ्राय माबाया लरेन्स इस्लारि सारा सिगाङावनो थाखाबाय थादोंमोन आरो किन्तु रिहन दैमारीजों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनिया मालाबा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा सारा आवगायदों मालाबा रिहन दैमारी सारा आवगायदों बेबायदि जाबाय थादोंमोन सोलाय सोल' जाबाय थादोंमोन ओमफ्राय जोबनायाव BPFनि रिहन दैमारियानो जेनबाय ओमफ्राय UPPLनिफ्राय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हाबाय दासान्दि UPPLआ मोनबायाव लिडिं जानानै दङ ओमफ्राय लिडिं माने बेयाव देरहानायबो दंदेरो देरहानायबो हाबनानै दङ ओमफ्राय BPFआ मोनद'आव लिडिं जानानै दङ लिडिं माने बेयाव देरहानायबो दंफादेरो ओमफ्राय BJPआ गासै देरहाखानायखौबो लानानै प्लास लिडिंखौबो लानानै 73थायाव आवगायनानै दङ दासान्दि माने बेयो चेनेल लायै चेनेल आलदा आलदा जायो आपडेट होनाया निउस चेनेलफोरनिफ्राय नायनानैसो जों होदों नालाय बे सोरनिबा चेनेला एसे आलदा माने उन सिगां बिदिया थायो दा मोनसे चेनेलखौ हमनानै लानानै थांनांगौ जायो उफाय गैया गुबुन चेनेलनिखौ बुंबा आरो गुबुन फिगार ओंखारहैगोन नोंथांमोनाबो दा जुदि दस्रा चेनेलाव नायबा दस्रा फिगार ओंखारहैगोन बेबायदि जायो सोलाय सोल' जायो I love you so much भिडिअ होनायनि थाखाय 1000 प्राइज जासिहरबाय थेंक इउ आरएन लाइफ उरखावगोरा आदायालाय UG ब्रह्मखौबो सिगाङाव दं होननानै खौरां मोननाय जादोंमोन एसे सिगाङाव बेनो आरो दा रोखा बुंनो हाथ'वा उन आगोलाथ' जाबाय थायो UG ब्रह्मखौ खिन्थु सिगां जानानै दं होननाय खौरां मोननाय जादोंमोन गसाइगावनि फाइनाल रिजाल्ट दानो ओंखारनाय नङा दासिमबो काउन्टिंआ जोबाखै बे काउन्टिं जोबहैनायालागै
नयथा 10ता बा बेनि बांसिनबो लानो हागौ खुनु बुंनो हाया आब'आ बबेनि आंथ' बिजनि चिरांनिनो बिजनि 33 नं बिजनि 33 नं बिजनिनिया UPPL नि फनिन बसुमतारी बिथाङा आवगायनानै दङ बेनि उनाव दङ BPF नि 33 नं बिजनिनिया बोरै आब' बेखौनो आं खोन्थागासिनो दङ बिजनि बियाबनिया UPPL आवगायनानै दङ फनिन बसुमतारी फार्स्ट टाइम लाइभ दिनैसो आं फार्स्ट टाइम लाइभ फैखादों बिनि सिगां मालाबाबो लाइभ फैयाखैमोन गिबि खेब आंनि थाखाय मा ओंख्रि जाखो बाक्सा बरमानियालाय बरमा बियाबावबो UPPL निखौनो आवगायनानै दङ होननानै खौरां मोननाय जादोंमोन एसे सिगाङाव आङो आपडेट माखासे बुथुमनानै लादोंमोन माखासे निउस चेनेलनिफ्राय बा बरमा बे समाव आं बुथुमनाय समाव बरमा बियाबनिफ्राय UPPL आनो आवगायनानै दंमोन नायनि बरमा बियाबनिफ्रायहा भुपेन बर' बिथाङा आवगायनानै दंमोन आब' उदालगुरिनिया सोर प्लिज बुं उदालगुरिनियाथ' देरहाखांखाबायानो अलरेडि गबिन्द चन्द्र बसुमतारी UPPL निफ्राय बिथाङा देरहाखांबाय गसाइगाव फरायस्लाबनोनो हाया बाक्सा तामुलपुरनियालाय तामुलपुरनियाथ' BPF नि आरो रंजा खुंगुर बसुमतारी बेथ' इलेक्शन जानायनि एसे सिगांनो BJP आव जइन हाबहैदों BPF नि जाय केन्डिडेट रंजा खुंगुर बसुमतारी दा बेयाव बेनि कनफार्म खबर जेबो गैथ'वा जायखिया रिजाल्ट ओंखारो फाइनाल रिजाल्ट ओंखारथ'वाखै साननाया दासिमबो जागासिनो दङ माजबादनिफ्राय BPF नि चरण बर'आ देरहाबाय बेखौथ' माजबादाव UPPL निफ्राय रतेन्द्र दैमारि बिथाङा दंमोन ओमफ्राय BJP निफ्राय दंमोन जितु किसान माजबादनिफ्राय BPF नि चरण बर' बिथाङा देरहासारनो हाबाय दा बेखौ बिथां देरहानायनि गोरलैसिन जानायनि मेइन जाहोना जाहैबाय UPPL आरो BJP आ लोगोयै बा फ्रेन्डलि बिसायख'थिखौ गेलेदों माजबादाव रतेन्द्र दैमारि UPPL निफ्राय आरो BJP निफ्राय माजबादाव जितु किसान BJP निफ्राय माबादोंमोन बिथांमोन फ्रेन्डलि गेलेनायनि थाखायनो BPF नि माजबादनि चरण बर' बिथांनि देरहानाया आरोबाव गोरलैसिन जादों होननानै खौरां मोननाय जादों माने मानसिफोरा रायलायदों आरो बिनि थाखाय देरहानाया गोरलैसिन जादों बिथाङा होननानै फ्रेन्डलि गेलेनायनि थाखाय हेल' वेस्ट क'क्राझारनियाथ' रबिराम नार्जारि बिथाङा आवगायनानै दंगासिनोमोन BPF नि बिथाङा गोदानैसो लाइभआव दासो जइन जाफैदों नालाय माखासेया सोंफिनगासिनो खोन्थानायखौनो UG ब्रह्म चापागुरि बियाबनिफ्राय बिथाङा आवगायनानै दङ आंखौ जा मोजां नुदों माबा नेट क्वालिटि हाई क्वालिटि नांगौ जायो केमेरा हाई क्वालिटि नांगौ जायो माबा लाइभ फैनोबाथाय दा इसिग्राब क्वालिटिथ' आंनाव गैया बिनि थाखायनो इसिग्राब शार्प नुवाखै आंनि मथे सोनाब बेंगलनिखौबो खोनासंनो लुबैयो नामा सोनाब माबायदि BJP आरो TMC नि गेजेराव बिसायख'थिनि सिगां गोबां जुजिलायनाय जादोंमोन बेखौ मिथिनो लुबैयो नामा नोंथांमोना मिथिनो लुबैयोबा कमेन्टआव हर कमेन्टआव जुदि आं नुयोबाथाय आं वेस्ट बेंगलनिखौबो आं एसे फोरमायनानै होगोन जमदुवाराव सोर देरहागोनखौथ' जों बुंनो हाया मानो होनबा जोंथ' फिल्डआव ओंखाराखै खोन्थालायाबो चिरांनि बिजनि बिया वेस्ट बेंगलनिखौ फोरमायलायाबो वेस्ट बेंगलनिखौ खोनासंनो लुबैदों वेस्ट बेंगलाव बिसायख'थिनि सिगां माबाया BJP आ जोबोद नाजादोंमोन TMC खौ फेजेननो TMC आवथ' ममता बेनार्जी बिथाङानो सिगांनिफ्रायनो रुलिं पार्टियाव दङ दा बे बारावबो बिथाङानो
देरहाफिनगोन बायदिखौ नुदों माने गोबां फारागथिजों टिएमसिआ दावगानानै दङ वेस्ट बेंगलाव 210 लिड खालामनानै दङ 210 मासियाव लिड खालामनानै दङ बिजेपि माने बिजेपि प्लासआ 80 कंग्रेस प्लासआ मोनसे मासियाव लिड खालामनानै दङ वेस्ट बेंगलाव कंग्रेसआ जोबोद गाज्रि बुंनो थाङोबा माने कंग्रेसनि हालोदा टिएमसिआनो बयनिख्रुइबो बांसिन 210 मासियाव लिड जानानै दङ बिजेपि प्लासआ 80 प्लास अब जोंनि चिरांनिया सोर देरहागोन चिराङाव बिजनि बियाब सिडली बियाब बिजनि बियाबाव इउपिपिएलनि आवगायनानै दङ आरो सिडली बियाबनियावबो इउपिपिएलनि आवगायनानै दङ कलकातायाव थायो नामा कलकातायाव थाया ओमफ्राय रिप्लाइ हरजोबनो हायिनि थाखाय गाज्रि दामोनहा गोबां कमेन्ट्स फैदों नायस्लाबनोनो हाया ओरै थाग थांबाय थायो नालाय फरायस्लाबनोनो हाया बार ओरै गोदान फैबाय थायो क'क्राझारखौ खोन्था क'क्राझार सानजा क'क्राझार सोनाब क'क्राझार दं क'क्राझारबाबो सानजा क'क्राझारावथ' अलरेडि देरहाखाबाय इउपिपिएलनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा एबसुनि जानानै बर' हारिनि खामानि मावदोंमोन दा बिथाङा बावैसो बिसायख'थिनि एसेसो सिगां इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जइन जाफैदोंमोन दा बिथाङा देरहासार जानो हाबाय प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा जेनबाय उदालगुरियावबो बेनो इउपिपिएलआ देरहासारबाय इउपिपिएलखौ बे बाराव मोजां रिजाल्ट खालामनाय नुदों दे माने जेसेबां सानदोंमोन बेनिफ्राय बांसिन दा समसिम इउपिपिएलआ रिजाल्टखौ मोजां खालामदों बिपिएफनिफ्राय दासिम माजबाटनि चरण बर' बिथाङा देरहासार जानो हादों ओमफ्राय बरमा दस्रानिया दासिमबो खौरां फैथ'वाखै बिजेपि प्लासआ दासिम गासै 39आव देरहासार जानो हाबाय बिजेपि प्लास जेराव इउपिपिएलबो दं बिजेपि दं एजिपि दं गासै 39आव देरहासार जानो हाबाय बिजेपि प्लासआ ओमफ्राय लिडिंआ 35 कंग्रेस प्लासआ गासै लिडिंआ 51 बेनि मादाव बिपिएफआ मोनद' लिडिं जानानै दङ देरहासार जानो हानाय कंग्रेस प्लासनिया गासै 19आव देरहासार जानो हाबाय कंग्रेस प्लासआ गसाइगावनियालाय गसाइगावनिखौ दासिमबो खौरां मोननाय जायाखै सोर आवगायनानै दंथाय नायनांगोन एसे बाक्सा चापागुरिनिफ्राय इउजि ब्रह्मआ फरायस्लाबनोनो हाया माथो चिराङाव बियाबा बिजनिबो दङ सिडलीबो दङ बिजनियावबो आरो सिडलीयावबो इउपिपिएलआनो लिडिं जानानै दङ सिडलीनिफ्राय